जेनेबा थानसालिनि बाहेराव बिबार गायबाय समायहोनो थाखाय बिबारखौ गायबाय। बे समाव नै आइजोफोरा खामानि मावगासिनो साफा खालामगासिनो। मावदों ना मेम'रि साफा थानांगोन ना ग्रुपनि लिरनाफा बेसो मेकार लिरनानै माने बेखौ लिंदिनो जों हाजिरा भगवान एकदम हरखिखान नांबाय थादोंनिया बिनि जोबगोन आरो बिनि उनाव मोजां नुगोन बेखालि फार्स्ट बेखालि स्टार्टिं जागोन बेखालि आरो बारा गैलिया आरो थब्रै खुन्था दोङो बेफोर खामानिनि थाखाय हरखि सान नांनो गोनां जादों जोंनि मावथिफोरा मावथि सोद्रोमा बिथांमोना दाबो नैबे जोबथा कालार फुननाय बे खुन्थियाफोरनि नै उन्दै उन्दै ग्रुपा फैलायबाय मोसानायनि प्रेक्टिस खालामनो थाखाय बे फिसा ग्रुप दिनै जोबथा प्रेक्टिस होगोन बिसोरखौबो
मैयाबो गायदों दिनै बेहाय गायबाय बिबार गायगासिनो मोनासिम गायदों बिबारखौ Kap गायबा गायबाबो 200 जागोन गायबाबो गायाबाबो 200 रा दार नोंसिनाव खान बे जोंनि पेन्डेलाबो साइनासालियाबो महर मोनहांदों आरो बारा खामानि गैला बेयाव जासिगोन सेंग्रा दोलोसे खामानि मावफैदो बेयाव हादों जेकेला साजायगासिनो साजायो मोजाङैनो बिथांमोननि नाजानायाव बिथाङा डिरेक्टर गोबां नाजा दिनैसिम बेखौनो आवगायबाय एसे समायना नुयो नैबे गेस्ट हाउसनि मोखाङाव नैबे हाबबोनाय लामा बेनि मोखाङाव बेबायदि साजायबाय दिनै 18 जानुवारि आरो सानसेल'सो दोङो जोंनि गल्डेन जुबलिया जोंनि सिनाखना ओनसोलनि निखोरा गामिनिफ्राय बे खामानि मावनो फैदों सानफ्रोमबो आइजोफोरा खामानियाव नांथाबगासिनो साखोन सिखोन खालामगासिनो जायगाखौ Ini dukana godan fैदो पार्मानेन्ट जासिगोन बे दखाना नै साननै जादों सानदोंल'सो Ini kalar fungasinya. Ini monabiliau borai नुयो नायदो नै जेरैबो जोंख्लिब जोंख्लाब जाजोबबाय या जेरैथिंबो भिडिअ खालामना खिथिनि र' बाय फाइन जाथ मानसिफोरा लोगोफोर आखायाव लाबाय लोगोफोर गाबोन कमप्लिट जागोन नैबे गासै खामानिया गाबोन जोबनांगौ गाबोननि दिनाव गाबोन जोबथा खामानि मावनाय सान आरो सम गैला
गाबोन सानसेल' दङ खामानिनि थाखाय निया जोबोद मोजां नुदो फ्लाब फ्लिप जोंनायजो नैबे आमबोद दंफाङावबो लाइटखौ नायला लाइटखौ नै स्ट्रिट लाइटनि दान्दाखौबो बेबायदि साजायबावदो नैबे लाइटजों Hey guys, दिनै 19 जानुवारि खामानि मावनायनि जोबथा सान दिनै गासै खामानियानो कमप्लिट जागोन बेयावबो मोनफा साजायबाय नै बेखौ फांनैसोखौ सारि सारि गायदेरना होबाय नै गेजेर गेजेर बेखौ साजायना होदो दिनै स्टेज आरो नैबे साइनासालिनि पेन्डेलनि खामानिया कमप्लिट खालामनाय जागोन नै चेयाराबो सफैजोब्बाय बे फ्लेगनि दान्दायाव फागाखौ होनाय जाबाय आरो नै गायसनखानाय जाबाय दिनै गायसनजोबगोन गासैखौबो फिरफिलानि दान्दाखौ गायसंबाय साउन्ड सेटखौ बहाय होलांदो बाथौनि मोनबा गाब हिसाबै फिथाखौबो मोनबा गाब होगोन Iya, mau kena जाबाय रिबन होनाया ya लामानि नाया आरो नैथिबो दोङो दिनै 12 बाजिलांगोन नैथि कमप्लिट जाबाय iya कमप्लिट खालामबाय जों बिदि मोनथाम कालारनिखौ होबाय रिबनखौ iya बेखौ सेरजाखौ साजायनानै होबाय सेरजा आरो सिफुं रिबन बक्सा ओइ नैथि बादाल टेम्परारि बानायनाय नैथिबो
खावसे जाबाय निखोना जाबाय बेनिफ्राय नुवाखै आं मोजां नायथां लोगोफोर नै फिनिशिं जाहैसिगोन बारा गैला नै हरनि समाव वाव माथिं मावगोन देलाय जोङो माथिं मावगोन खामानिया जोबनो थांला थांनाय माथा मारियाखै दों लाफाग्ला फैलायबा देलायसिगोन कमप्लिट जाबाय दोङो बेयाव बहत मानसि दै ओंखारनायखौ होदो नै नैबे फुरियाव साजायगासिनो नैबे बिबार मालाखौ बेयावबो दङ गेजेराव दोङो लामायावबो दोङो साजायगासिनो थानसालिखौबो साजायदो बिबारजों आरो नैयावबो साजायदो लोगोफोर जों दा नै फ्लेक्स गायनो थाखाय औवा लांगासिनो औवाखौ बाननानै खामानिया जोबगला सानसे माबायदिनि होमबाबो जोबला नै फ्लेक्स गायनो गोनां दं बे सानजाथिं थांगासिनो जों आरो नै मन्दिर सिङाव बिबार मालाखौ साजायगासिनो सानैसोआ नैबे हाथाइसालि बे सानजानि गेट हा बिजा होलानो going Bye bye. बुं नोंनि खबर माबाखौ लाबोबाय आंनिया अकलखौ बापरे बालाबो हरिफोरखौ कम्पटिफोरखौ लांनांगौलै नङा अबे हाथुरिखौ नांगौमोन आरो गाबोन फुङाव मानो मानो ओइयाव मनायालाय बेखौ ताला मारिबाय मारियाखै नै लें लाबोफादो ओइ दं सेखाबो दङ इयाव प्लास्टिक दं मबेयाव